खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय फैगौ 2021 मायथाइनि सुबुंखान्थिनि सानाव ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि बोरिस जनसनआ बाहागो लागोन। भारत हादरा 22 जानुवारि खालारखौ सुबुंखान्थि महरै बोसोरै फालियो। फैगौ 2021 मायथाइनि 22 जानुवारि सुबुंखान्थि सानाव ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि बोरिस जनसनआ बाहागो लागोन। बिनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ ब्रिटेननि गाहाय मन्थ्रिखौ बाहागो लानो थाखाय खावलायदोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां ब्रिटेननि गाहाय मन्थ्रिया 1993 मायथाइनि सुबुंखान्थिनि सानाव बाहागो लादोंमोन। गोलाव 27 बोसोरनि उनाव फिन भारतनि सुबुंखान्थि सानाव ब्रिटेननि गाहाय मन्थ्रिया बाहागो लागोन। नैथियाव दङ रेवरिया नार्जारिया बीजेपी दोलोआव जयेन जाबाय। बीटीसी बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनायनि सानथामनि उनाव बीपीएफ दोलोनिफ्राय जमदुवार बियाबाव देरहासार जानाय रेवरिया नार्जारिया बीपीएफ दोलोखौ थांनाय 15 डिसेम्बर खालारखालि नागारखांनायनि उनाव मैया 16 डिसेम्बर बुधबार खालि गुवाहाटीआव थानाय कलाक्षेत्रआव बीजेपी दोलोआव हाबबाय। थामथियाव दङ फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मनि सावथुन दाक्सा जापानाव बान्था देरहादों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मआ फाव खालामनाय सावथुन दाक्सा फिन मोनसेबाव बान्था देरहादों। फावखुंग्रि पेन्सिया गावनि मोखां बिजाबाव फोसावनाय बादिब्ला गाव फाव खालामनाय सावथुन दाक्सा दा थार्ड मेहिदो इन्टारनेशनेल युथ भिजुअल मिडिया फेस्टिवल जापानाव सिलभार एवार्ड मोनदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां फावखुंग्रि पेन्सिया बे सावथुननि थाखाय दा बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल कानाडायाव साबसिन फावखुंग्रिनि बान्था देरहादोंमोन। ब्रैथियाव दङ जिनाहारिनि सायाव आथोन हास'नो सरकारनि गोख्रों राहा। भारतनि नसुंसे हादर पाकिस्तानाव जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि सायाव गोख्रों राहा लानो थि खालामदों। बे गोदान राहायाव जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि आथोनखौ हास'नाय जागोन होनना पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खानआ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव दासिम गोबां जिनाहारिनि जाथाय जाबोबाय आरो हादरनि नोगोरारिफोराबो बेनि सायाव मोनसे गोख्रों आयेन दानायनि दाबि खालामबोबाय थादों। बेनि उनावनो हादरनि गाहाय मन्थ्रि इमरान खानआ बे आयेनखौ हादराव लाबोनायनि खोथाखौ फोरमायथिदोंमोन। बाथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हाग्रामाखौ गिनानै नङा, गोदान बिथांखिनि थाखायसो हटेलाव जयै दं। बीटीसी बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उननिफ्रायनो गोदानै देरहाबोनो हानाय यूपीपीएल आरो बीजेपी दोलोनि बिजाथिफोरखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव थानायखौ नुनो मोन्दों। नोजोर होनो गोनांदि थांनाय 12 खालारनिफ्रायनो बिथांमोनखौ गुवाहाटी लिलि हटेलाव जयै दोननायखौ लानानै बीपीएफ दोलोनिफ्राय बिसोरखौ ह'स्ट रेडिं खालामनाय जादों होनना अजद होबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेनि सायाव BTR खुंथायनि गोदान गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि हाग्रामाखौ गिनानै नङा, जों गोदान सरकारखौ मोजाङै दैदेनलांनो थाखायसो हटेलाव जयै जिरायना रायलायदों। गोबाव सम बिसायख'थिनि समाव खामानि मावनानै मेंनायनि थाखाय बयबो रंजा खुसियै जायै लोङै जिरायदों। बेवहाय सोरखौबा गिनाय आरो ह'स्ट रेडिंनि जेबो खोथा गैया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।